सार, दिनैनि बे हाबाफारि लोब्बा लाखिना रायजो राजा मा मेसेज हरगोन? दिनैहाय सराइबिल समस्थियाव जोंनि UPPL दोलोआ ब्लक जि अफिस जों बेवहाय गायसनदों। खारन 2 मासनि उनावनो जिहेथु BTC council election फैगासिनो दङ आरो बे अफिसनिफ्रायनो जोंनि जि वार्कार्सफोर दङ बा सराइबिलनि जि रायजो राजाफोर दङ, बिथांमोनजों बिराद क्लस रिलेसन लाखिनानै, बिराद मोजां मोनसे सोमोन्दो खालामलायनानै सराइबिल समस्थिखौ थांनाय गोबाव समसिम जिहेथु BPF दोलोआ गाख्रबनानै दोनदों, जिहेथु जोख्रबनानै दोनदों, जिहेथु माने मानसिफोरखौ माने जुनाद बायदि अबस्था खालामनानै दोनदों, राजनितिक भाबै बा सरकारि भाबै जि मोननाय मोन्दांथिफोर दङ, जि मोननांगौ आसनिफोर दं, बे सराइबिलनि MCLAआ जेरैबायदि माने थगायजोबनानै जादों। गावनि MCLAनि जि 1 कौटि करि रां मोननाय बोसोराव बे फैसाखौ सिन्थाय गावनि न' बानायनाय खामानियाव बाहायदों, गावनि माने न'खरनि सुबुंफोरखौ फोसाबनायाव खामानिखौ बाहायदों। बेनिखायनो सराइबिलनि रायजोफोरखौ आं गासैखौबो दिनैनो खावलायो जे फैगौ दिनाव BPFनो भट होनाय माने गावो गावनि न'आव पापखौ माने लिंनानै लाबोनाय। गथिखे बै पापिफोरखौ ज्राब गारजोबनानै जोंनि जे दिनैनि जेरै गोथार जोंनि जे UPPL दोलो, जि सैथोनि दोलो, बेवहाय जाहाथे गासिबो फैनानै जाहाथे जोंजों ज' जाजाय जोंनि नैबे सराइबिल ब्लक अफिसाव जाहाथे माने मोनसे हाबा रोखोम मोनसे परिबेस खालामबाय थायो, आं बेखौ खावलायदों। आरो मानगोनां प्रमद बर' सारखौ फैगौ जिहेथु 25निफ्राय 30 जनसिम जोङो NDA हिसाबै आख' खेबसे चिफ, जोंनि BTRनि चिफ जागासिनो दङ। बेखायनो क'क्राझारनि गासैबो रायजो राजाया मिस्टेक खालामा बारा, BPF आरो कंग्रेसनि खोथाफोरखौ खोनासङा गारा, जेबो माने थाल लाया गारा, राजनितिक भाबै क'क्राझारा जि गोदोनिफ्रायनो मोनसे दैख्य थानाय मोनसे डिस्ट्रिक्ट, जाहाथे बेबायदि मोनसे परिबेसखौ क'क्राझार सम क'क्राझार डिस्ट्रिक्टआ UPPLनि खमसे खम नयजन केन्डिडेट देरहानानै जाहाथे गावनि आखायाव लाखिनानै दोनो, आं बेखौ क'क्राझारनि गासिबो रायजो राजाखौ बाक्सानि जानानै आङो खावलायदों। खारन बाक्सायाव दिनै माने BPF होननायानो गैयै गुबै गैमाथारा, गै गुबै गैमाथारा। गथिखे बे हाबाफारिखौ क'क्राझाराव जोंनि क'क्राझारनि रायजो राजाफ्रा मानो लानो हाया? बेखायनो क'क्राझारा गासैबो UPPL जाजोबनानै जोंनि जे माने BTC, जाहा जोंनि BTCखौ जाहा बेंनांगौ क'क्राझारावनो, जोंहा BTC centre, जिहेथु BTCआ क'क्राझाराव सबसाय क'क्राझारनि रायजो राजाया बांसिन बेवहाय जिहेथु आखाइ दङ, बे आं रायजो राजाखौ खावलायो आरोखि।